जाय समाव बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुङैनि थाखाय सावरायलायगासिनो दं बे समावनो थामथि बिटिआर गोरोबथानि जेसेबांखि दफाफोर दं बेखौ थाबैनो मावफुंजोबनांगौनि दाबि दैखांदों खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन बसुमतारी। थांनाय 17 जुलाइ खालाराव सोलोंथाइ बिफाननिफ्राय फोसावजानाय भेन्सार फरायसालिफोरखौ सरकारनि फरायसालि खालामनाय जानाय नंला। बे बाथ्राखौ लानानै खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय गोख्रों रावजों सोंखारिनायजों लोगोसे रायजो सरकारनि बेबायदि बाथ्राखौ थाबैनो बोखांना लाफिननांगौनि दाबि दैखांदों। बिथाङा गोख्रों रावजों बुंदों दि जोंनि बर' फरायसालिफोरा दासो गोदान थासारियाव दं, बेखायनो बे बुंनाय बाथ्राखौ थाबैनो बोखांफिननांगौ होननानै गोख्रों रावजों आसाम सरकारखौ सोंखारियो। लोगोसे बिटिआर गोरोबथानि 6.3 क्लज दफायाव थानाय बायदि रोखा मावनांगौ, नङाब्ला बिटिआर गोरोबथाखौ मानहानि खालामनाय जागोन होनना अजद दैखाङो। थांनाय 17 जुलाइ खालि जिहेतु आसाम सोरखारनि सोलोंथाइ बिफाननिफ्राय फोसावनाय जादों बे भेन्सार स्कुलफोरखौ लानाय जानाय नंला, सरकारिकरन खालामनाय जानाय नंला। बे बाथ्राखौ जों खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय गोख्रों रावजों सोंखारिदों। मैयासो जानानै थांनाय जितु बर' थुनलाइ आफादनि सेन्ट्रेल मिरु आफादनि सेन्ट्रेल एक्जिकिउटिभ जितु डिसिसन लादों आरो रादाबनि गेजेरजों मानगोनां जोंनि बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि बर' सारा जितु बुंदों बेखौ जों खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय बेखौ बरायदों आरो बिथांमोननि जेब्ला थांखिफोर दङ बेखौ जोंनिफ्राय जों खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय थोजासे जों मदद होनायाव दङ। जों खावलायगोन सरकारखौ जे बेखौ सिन्था सरसा खालामफिननानै सानखांफिननानै जितु फरायसालिफोरखौ लाफिननांगौ बर' मिडियामखौ जों बेखौ खावलायगोन। मानोना जोंनि बर' मिडियाम स्कुलफ्रा खोब गोदान अबस्थायाव दं, प्रिलिमिनारि अबस्थायाव दङ आरो बे भेन्सार स्कुलखौ लायाब्ला जितु 6.3 क्लज दङ बे 6.3 क्लजआव लिरनाय दङ दा स्पेसियेल कनसिडारेसन खालामनानैब्लाबो बर' मिडियामनि स्कुल कलेजफोरखौ लानांगौ होननानै बेयाव जितु लिरनाय दङ आरो बेखौ जुदि बे सिद्धान्तखौ लायोबा जितु बिटिआर सुक्ति जादों बेखौ उलंघा खालामनाय जादों होननानै जोंनिफ्राय जों बुंगोन आरो जों बेखौ सरकारखौ गोख्रों रावजों सोंखारिगोन। आरो बेजों लोगोसे दिनै मस्ट पपुलार आरो एडभान्स कमिउनिटि 6था जनगोष्ठीखौ ट्राइबेल मर्यादा होनो नागिरदों आसाम सरकारा आरो बिथांमोनजों रायज्लायनो नागिरदों। बे बाथ्राखौ जों सोंखारिगोन मानोना रेजिस्टार जेनेरेल अफ इन्डिया बेखौ गले गले बेखौ केन्सेल खालामदों बिथांमोनहा क्राइटेरिया गैया होननानै। गले गले केन्सेल खालामनाय उनावबो क्राइटेरिया गैयागारा बे एडभान्स कमिउनिटिफोरखौ ट्राइबेल होनो नागिरनायखौ जों खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय गोख्रों रावजों बे सरकारखौ सोंखारिदों। आरो जों बुंगोन बे एडभान्स कमिउनिटिखौ होयोबा जोंहा मा खहा जायो जों बेखौ बयबो मिथिगौ। जोंनि अस्तित्वआनो थानाय नङा। बेखौ जोङो बेनि थाखाय गासैबो माहारियारि आफादफोरखौ खौसे जानानै बेनि हेंथायै सोंखारिनो थाखाय जों खावलायगोन। आरो बेनि हेंथायै जुदि गोख्रोंथार आन्दलन जायोबा बेनि दाया सरकारनाव जाना थायो। बबेबा कमिउनिटिनि खौसेथि बा दावगानायखौ जों हेंथा गैया, खिन्थु जायागारा बिसोरनो ट्राइबेल होनो नागिरनायखौ क्राइटेरिया गैयागारा होनो नागिरनायखौ जों खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय सोंखारिदों। बेजों लोगोसे जोङो जिहेथु जोङो मिथिगौ जों खामानि मावबाय थादों 5,36,000 जोंनि बिटिआरनि बायजोआव बर' भटार्स दं गं 22 जिल्लायाव। बेनिनो जोङो 29ता समस्तियाव जोङो डिसाइडिं फेक्टर हिसाबै जों रल लायो। बे रल लानाय हिसाबैनो जोङो थांनाय जेसेबांबार इलेक्सन दं जिखुनु सरकारजों जोङो जोंनि माहारियारि आफादफोरजों लोगो जानानै ज' बे बर' मानसि 5 लाखनिबो बांसिन बर' मानसिफोरखौ जि दोलोनो जों थांखि लायो बे दोलोनो रायजोफोरखौ बुंनानै जों भट होहोदों। भट होनायनि बादैबो खौसे लाखिनायाव जों खौसेथि बर' सुबुं आफाद बा दुलाराय बर' फरायसा आफाद बा गुबुन आफादफ्रा बेयाव लोब्बा दङ। आरो बेनि थाखायनो जों बुंदों जिहेतु 10 लाखनि बारा बर' सुबुं दङ। बे 10 लाखनि बांसिन सुबुङा दिनै जोंनि मथैनो सोलिदों, जोंनि मथैनो आन्दलन खालामबाय थादों, नङा होमबा? बेनिखायनो जों खावलायदों सरकारा जाहाथे जोंनि डिमान्डफोरखौ खोनासङो, जोंनि माबाफोरखौ माबायो। जों बेनिखायनो जों बुंबोदों जोंनि जौगाथायनि थाखाय, जोंनि राजखान्थि हालोदफोरखौ नायनो थाखाय, जोंनि समस्याफोरखौ बुजिनो थाखाय जोङो रायजो सभानि एमपिखौ बिदोंमोन। बेखौ होआखिसै जोंनो, बिटिसिनि बायजोआव जों बिदोंमोन। आरो बेजों लोगोसे थांनाय बिसायख'थिनि सिगां दानि मानगोनां आसामनि गिबि मन्थ्रि, आगोलनि सोलोंथाइ मन्थ्रि बिथांजों जों गले गले रायज्लायदोंमोन आरो बिथाङा जोंनो कमिटमेन्ट होदोंमोन इलेक्सनाव जे 3
स्टेट लेभेलनि चेयारमेन जोंनो होदो होनोमोन बेफोरखौबो जोंनो होआखै बेनि थाखाय जों सरकारखौ गोख्रों रावजों डिमान्ड खालामदों आरो बेखौ जोंनो होथारनांगौ बे जोंनि बिटिसिनि बायजोआव थानाय 10 लाखनि बर'फोरनो बेफोर राजखान्थि भाबै माखासे सुबिदा होनांगौ होननानै जों खावलायदों जों मिथिगौ जे बिटिसिआ मोनसे स्ट्रं मोनसे 6 डिल एरेन्जमेन्ट बेयाव गोबां एमएलएफोर थाबाय केबिनेट पर्यायनि मिनिस्टार थाबाय बिनि बादै जोंनि बेयाव 10 लाखनिबो बांसिन बर' सुबुंफोरखौ नायनो जोंनाव एमएलए गैया एमपि गैया बेनिखायनो जों रायजो सभानि एमपिखौ जों गले गले बिबोबाय थादों आरो बेखौ जों होनांगौ होननानै सरकारखौ जों नारसिनगोन आरो जिहेतु कार्बि आंलंनि जिथु इसु बे दिनै बिटिसि सुक्तियावबो फैफाबाय बियो दिनै बिटिआर सुक्तियावबो जाबाय खनले खनले सुक्तियाव जायगा मोननायनि उनावबो गभर्नमेन्टआ मा डिसिसन लागोन बिनि सायाव दिनैसिम जेबो सिद्धान्त होआखै जों आसा फारिदों बे गभर्नमेन्टनि दिनावनो बेखौ थाबैनो जोंनो दाफुंना होनांगौ कार्बि आंलंनि जिथु समस्या बेखौ फोजोबना होनांगौ होनना जों सरकारखौ नारसिनगोन आरो बेजों लोगोसे बे नारसिननायावबो जुदि जायाबा सरकारा जोंनि खोथा मथे जुदि सोलियाबा जोंनि खोथाखौनो खोनासङाबा जोंनि खोथाफोरखौनो बुजियाबा आरो जोङो सिगनेटारि अर्गेनाइजेसन हिसाबै खौसेथि बर' सुबुं आफादा जों बेखौनो खावलायगोन जे खौसेथि बर' सुबुं आफादा सिगनेटारि अर्गेनाइजेसन हिसाबै जेसेबांनाखि दफाफोर दं बिटिआर सुक्तियाव थामथि बर' गोजोन गोरोबथानि जेसेबांनाखि दफाफोर दं बे दफाफोरखौ थाबैनो मावफुंजोबनांगौ होननानै जों खावलायगोन आरो जिहेतु बिश्वनाथ आरो सनितपुर सिमा बारायनायनि नामाव बे जिल्ला मोननैया जौगाथायनि बेलायाव बिसोर गोग्लैसोना थाफिननांगौ जादों बिटिआरआवबो हाबदिया बिथांमोना बिकेडब्लिउसिआवबो हाबदिया बे ओनसोल मोननैनि जिथु आन्डार डेभेलप बेखौ नोजोर बोनानै जों आसाम सरकार बा भारत सरकारखौ जों खावलायदों जे स्पस्ट मोनसे निथि लानांगौ बे जिल्ला मोननैखौ बबेयाव दोनगोन ना बिकेडब्लिउसिआव दोनगोन ना बिटिआरआव सोसनगोन बेखौ थाबैनो मावनांगौ होननानै जों खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय जोंना बे डिमान्डआ थागोन दा जोंनि डिमान्डफोरखौ जुदि गभर्नमेन्टआ खोनासङाबा जोंनि खोथाफोरखौ बुजियाबा जुदि गाबोन समफोर जुदि गोख्रों बिनि हेंथायै जुदि आन्दोलन जायोबा जोङो बिनि थाखाय दाय जानाय नङा बिनि थाखाय दाया सरकारा जागोन गोजोनथाव खौरां नोंथांनि रोंगौथिखौ दिन्थिनो थाखाय फैगासिनो गोदान खाबु बड'लेण्ड गट टेलेन्ट गोजौसिन जौसाङाव दिन्थिनायनि खाबु बिटिआरआव बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2आ फिन सौफैगासिनो नोंथांनो गोदान खाबु लाना जाय जौसाङाव नोंथाङा गावनि गुनगोनां रोंगौथिखौ दिन्थिनो हागोन जानो गोनां बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 निनो अडिशननि अक्ट'खौबो थि खालामनानै होखानाय जाबाय फारि बायदियै फैगौ 25 जुलाइ दाननिफ्राय लानानै 2 आगस्त खालारसिम मख'नाय जायगाफोराव लानाय जागोन मख'जाथावदि अडिशन रेजिस्ट्रेशननि खालामनो थाखाय 8399890945 9101102339 आरो 9577573499 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।